जों खोनानो मोनदों 320 जनखौहाय रिहेबिलिटेसनखौ होबाय मार्टियास फेमिलिनो नाथाय एनडिबि निफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सासेबो एनडिबि फेमिलिफ्रा मोननाय जायाखै आरो जाय 320 जननो होबाय बे एनडिबि नि केडारफोर रावबो गैया गसाइगाव साब डिभिजनाव मार्टियास एसोसिएशनखौ मानि थाखाय दानो गोनां जादों बेखौहाय खेंफोरथि होनोगौबो गोबां दङ नोंथांमोना दि मोनसे एसोसिएशन दानाय जादों बे एसोसिएशना गसाइगाव मार्टियास फेमिलि एसोसिएशन गसाइगाव साब डिभिजन मार्टियास फेमिलि एसोसिएशन नोंथांमोना बे एसोसिएशनखौ मानि थाखाय दानाय जादों बेखौ बुंनो थाङोबाथ' गोबां बाथ्रा दङ गसाइगाव साब डिभिजनाव मार्टियास एसोसिएशनखौ मानि थाखाय दानो गोनां जादों बेखौहाय खेंफोरथि होनोगौबो गोबां दङ दिनैहाय बुंनो थाङोबा गोबांथार मानसिहा गोबां खहा जादों खहाया बेनो जिउनि खहा एनडिबिआ दि मोनसे समनिफ्राय 34 इयार्स नांबोदों बे नांबोनायावहाय गोबांथार न'खरहा बाव हार दं मानोना बुङोबा सोरनिबा फिसा गोमाजादों सोरनिबा फिसाय गोमाजादों सोरनिबा बियादै गोमाजादों बेबादिनो बायदि बायदि रोखोमै अनागारियै गोबांथार जोंनि फंबाय बिनानावफ्रा सोरबाबा लेखा फरायफुनायावनो बिसोरो आर्मि पुलिसफोरजों मुंख्लं जानांदों गावथार जादों दा बेबादि गोबांथार जोंहा जाथिनि खहा जाबोदों गोबांथार न'खरनि फेमिलिफ्रा खहा जाबोदों आरो खहा जाबै फैनानै दाखालि 2020 आवहाय जानुवारि मासावहाय बिटिआर सुक्ति जादों बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोङो नुनो मोनदों बिटिआर सुक्तिनि दफा मथे इमप्लिमेन्टेसन खालाम मथे मार्टियास फेमिलिनो नाम्बार 1 मोनसे रिहेबिलिटेसनखौ होग्रोनांगौमोन दा नायै नुबाय जोङो जे मार्टियास फेमिलिखौ नागारनानै एंगारनानै गोथांफोरनोसो होग्रोबाय दानि सरकारा बेनिखायनो जोङो दिनैहाय जोंनि जुनै बे जे मार्टियास फेमिलिफोरनि जुनै रावबो खुगा सिग्रा गैया रावबो बुंग्रा गैया बेनिखायनो जों थैजानाय न'खरफोरा जोङो दिनैहाय मोनसे खौसेथि जानानै बे रायमना कमिउनिटि हलाव जोङो जथायसे जिरायनानै जोङो मोनसे इउनियन जोङो दानोगौ गोनां जादों आरो जोङो बे आसा खालामो जे बे इउनियनानो जोंनि गोबांथार सोरबा मुंख्लं जानाय बे बिटिआर इमप्लिमेन्टेसन जि जादों सुक्ति जादों बे सुक्तियावहाय गोबांथार मानसि थैदों सोरनिबा दिनैसिमबो जोङो खोनानो मोन्दों नाम गैया खेबखांजायाखै सोरनिबा दङ सोरनिबा दंब्लाबो लिस्टआव गैया आरो बेफोरबादि गोबां जोंनावहाय प्रब्लेमफोर दङ जायनि थाखाय जोङो एसोसिएशन नाम बुङोबा थ्रु एसोसिएशन बेफोरबादि खामानिखौ जों मावनो हायो जों खोनानो मोन्दों 320 जनखौहाय रिहेबिलिटेसनखौ होबाय मार्टियास फेमिलिनो नाथाय एनडिबि निफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सासेबो एनडिबि फेमिलिफ्रा मोननाय जायाखै आरोबाव बिनि थाखाय आङो खावलायो जाय 320 जननो होबाय बे एनडिबि नि केडारफोर रावबो गैया आरोबाव आङो खावलायनो गोसो जायो जाय जोंहा जेसेबांनाखि मार्टियास फेमिलिफोर दं एनडिबि निफ्राय दा बिथांमोननो जोंनि न'खरफोरनो जेन'बा जोंनि बिटिआर नि चिफ आरो आसामनि मुख्यमन्त्रि जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि बिटिसि नि डिपुटि सार आरो जोंनि बिटिसि नि फरेस्ट मिनिस्टार सार बिथांमोनखौ जों खावलायो जे गोख्रैनो जोंनो बे रिहेबिलिटेसनखौ जोंनो होयो आरो जोंनि बे न'खरफोराव थांनानै थानायनि मोनफा जब जोंनो आरजिनानै होयो बेखौनो आङो खावलायनाय थाबाय।